Hello guys, welcome back to my YouTube channel. गासिखौबो आंनि मोनसे गोदान भिडियोआव फिन खेबसेबाव बरायबाय लोगोफोर दिनैबो आं मोनसे गोदान भिडियो लानानै फैलायबाय आरोना ओमफ्राय दिनै जोंहा बाबानि थैनाय सान आरोना ओमफ्राय दिनै बेखौनो जोंहा न'आवहाय एसे फिसा फुजा होनानै बाबानि सानखौहाय फालिनो नागिरदों आरोना दिनैनि दिनावनो जोंहा बाबायाहाय डेथ जादोंमोन आरोना ओमफ्राय न'आव दिनैहाय बाबानि मुङावनो खालार आरि जलायनानै एसे फिसा थोगि होनो नागिरदों आलारि बाथि सावनानैहाय आसा खालामो आं दिनैहाय बेखौनो शेयार खालामलांगोन आरोना मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर आसा खालामो आंनि भिडियोखौ अननानै जोबजासिम नायलांगोन बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडियोखौ नायलांबाय थादो आरोना आं स्टार्ट खालामलांसै नै लोगोफोर सासेया बिबार गोदानजों साजायगासिनो आरोना गोजामखौ गारनानै गोदान साजायबाय दङ नैबेनो जाबाय जोंहा बाबानि मा होनो बेखौहाय खाम्फा आरोना गोसोखां नेरसोन दिनैनि दिनावनो जोंहा बाबाया थैलांदों आरोना दिनैजों बोसोरब्रै जाबाय आरोना लोगोफोर बोसोरब्रै सान फालिनाय जाबाय एबारजों जास्ट ओरैनो बाबानि मुङावहाय आलारि बाथि सावनानैहाय गय फाथै प्रसाद बिबार बायदिसिना फिथाइ सामथाइ होनानैहाय बावगोन आरोना नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडियोखौ अननानै जोबजासिम नै आयाहाय बिसवारियावहाय लगायग्रोबाय आरोना नै खुलुमनोसै लोगोफोर बाबानि मुङाव नै गथ'फोरनो प्रसाद एसे राननानै होलांदों आइया माने बिसोरनो प्लास्टिक थफ्ला होखादो आरोना गथ'फोरनो जाहाथे गोलैया आरोना खुरैफोराव बायदिसिना बिलाइफोराव होबा आलाय सिलाय जायो नालाय ओंखायनो प्लास्टिकआव लानो मोजां मोनोना बिसोरनो हमनानै जानो प्लास्टिकआव सोयै होखादो आरोना आइया नै लोगोफोर मैगं लेमलायनोसै थास' आरो फल नै दिनै फलदो थास' आरोना निरामिस ओंख्रि
नै लोगोफोर प्रखाद आंबो प्रखाद एसे जानोसै आरोना नै लोगोफोर गाइखेर फुदुंबाय लोगोफोर आं भिडिअखौ सानावहाय लाबाय थानो मोनासै आरोना बियो मोनानिसोमोन जोंहा बाबु फिसाया बिदाखौहाय बोदों आरोना गारियावहाय दा लोगोफोर आंनि भिडिअआ दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन लगाय मोनदेर जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो आरो सोरबाफोर आं चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर बाय बाय लोगोफोर एन्ड थेंक इउ सो माच